30 April 2026 आरो सिनि रामचंद्र घाटनि सिनि सारा एमएलए रनजित देव बर्मा ब विधानसभा कक्ति शाखा एसेम्बली ब बरिरकनि नागरिकता माने बरिरकनि जेटा डिमान्ड जे मानथाय अधिकार आबरंनो तैबो ब शाखा पाइथागो जे फुरबो उ जे चिनि जे खवाइनि सिमी जे आगरतला थांमोननि लामाव कायसा बरमुरा आ लामाव ताबुकफानो आ जे लामा कताल जे सालाम तंमानि जेटा अंक मेन रूट आ लामा तांगो पायाखो इनके आ जागाव ताव वातिनि जराव हंकाय आरो बेलाकना हारपेक माने कखलाई थांगो हंकाय गाड़ी रक गलुगै एक्सीडेंट अंगि मानो इनके बाइक रक बाइतो किछमिसा लाई थांमानो एबा गाड़ी कटर रमदि निनि इको माने ऑटो टमटम बास इनके आमा हाय गोबांमा गाड़ी आंतै लाइखां गांखाय तामों आ मालखुं लाइखां गांखाय आ हारपेगो गलाई थांगो इके इ कक नो तै सार ब सकांगो न बिनि फेसबुक पोस्ट न पेज तै ब पोस्ट खलाइका जे ब इ जे ब लामानो आ लामानो तै ब कक सानाय तै मीडिया ब साका आं आबनो तै जे खवाइनि जे ओमो जे लामा न तै आं विधानसभा कक्ति सानाय इके विधानसभा जे प्रो कक्ति सानाय बागै बोसाखा आपुरुं गांखाय ना जागानि जेटा एसेम्बली स्पीकर जे कटाल सिनि सार राम पद मातिया थामखा बनो माना खलाइका जे ननो जे कक सानानि बागै निनि जेटा कायसा कक नि बागै ननो साजाखा ते कायसा कक सानानि बागै ननो जरारि माया आमा हायके माने बनो माना खलाइमा जों नगो इनके जे कक गुबै जे कक काहाम साना बागै थांगो बोखानि कक आपुरुं गांखा माना खलाइजामा नगो इनके जों जत जागासे करप्शन माने जत जागासे जों खासरजाक काखलकजाक माने सिनि ताबुकफानो फियकजाक आबाहायके जों अंगिमियाखौ ताफनो जों खाजाक अन बागै लुकुरक न खासिदि जों सिनि आदे किसिसा मानथाय जेतो कुबुय अब जत आयंतै तामु तिप्रासा तामु वानसा तामु हिंदुस्तानी तामु थ्रुकसा आ लामा तै थांलायो जत दफानि लामा अफिसो थांगो बाक्सा कलेजो थांगो बाक्साबा आगरतला थांगो हा गति कैसा अंका बरो जेटा एम्बुलेंस बाय जेटा इमरजेंसी रुगी रोगनो तलांगफोर रोगो ते बाबो माने आ लामा हाबिया अंका आ लामा दागे दागे पाइरि माखा चाया दिबा ना दा ओ लामा जेटा काहाम बरंनि थांलाय सुनि बागै कक सादाक मासे माना खाइजो गांगांगाय आबो बमहाय माने गोरोंखा बमहाय तमंखा आबो नरनो कमेंट बॉक्स थांनि कमेंट खलाय सादी जे ओ जे सिनि आ जागा सिनि साराम पद जमातियानो जे स्पीकर चंगमानि आबो कि काहाम ओंखा ना बनो नरिते कुबनि बरो रंनो चंखे बदा आमाहिके माना खलायजाकनो इनके ताबुक जे तिप्रानि जेतो रुलिंग पार्टी बीजेपी जे खलाय तंगमानि आबनो डाबल इंजिन हिंजागो इनके ओ जे सरकार बेलाकेनो चिं तिप्रा सारकनो माने जे मानथायनो बेलायकेनो कुसुबै तंगा आबन बगे जों यकना नगो नरक खासिदि ताको बुखुरो मानसको भिडियो नो निनि ताको संनो शेयर खलाय आसुना हामबाय।